खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 28 दिसेम्बर 2025 मायथाइ एबा 12 पुस दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन, नाथाय थार लामाखौ लाखिनाया गोनांथार। हाखु दाखु लानाय थिरांथाफोरखौ उनाव सोलायनो गोनां जानो हागौ। खामानि थिलियाव बिबानफोरा बांनो हागौ। नोंथांनि बाथ्राफोरा नखरनि सिङावनो गोहोम खोख्लैगोन। साननानै खरसा खालाम। गुसु बोथोराव खर' सानाय एबा मेंनाय जानो हागौ। ध्यान आरो गोथौ हां लानाया मुलाम्फा गोनां जागोन। साना गलायमोन्देर नाथाय सामलायनो हाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा खमला गाब। बृषभ राशि। दिनै दिदोमथि नोंथांनि फारसे थागोन। गोबाव जानाय खामानिफोरा फिन गोख्रैथि मोनफिननो हागौ। नखरनि हेफाजाब होनाया गोसोआव गोजोन लाबोगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। जानाय आदार आरो आदारनि बेलायाव सांग्रांथि दाजा। गुसुआ गोदोना एबा बिखायाव गोहोम खोख्लैनो हागौ। साना फोथायनाय आरो समानथिनि बाथ्रा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै सानस्रियाव सोलाय-सोल' जागोन। मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ थाबैनो फोरमायनाया खहा गोनां जानो हागौ। खामानियाव नोजोर लाखिनाया मोनसे जेंना जागोन। दावबायनाय एबा मेल मिटिंफोरा मेंनाय गोनां जानो हागौ। आखाइ आरो आथिं गुसु जानायनि जेंना जानो हागौ। रेजें ब्याम खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। सानखौ धैर्यजों बारहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै गोसोआ थिरांथायाव गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथाङा नखरनि सोद्रोमानि थाखाय जिंगा सिगोन। रांखान्थियारि बिथिङाव खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। गोसोखौ सिरि लाखिनो गोनां जायो। गुसुआ बिखा गोरान जानो हागौ। गुदुं लोंनाय आरो जिरायनाया हेफाजाब होगोन। साना गावजों गाव दबथायनायनि बाथ्रा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै दैदेनगिरिनि गुनफोरा ओंखारगोन, नाथाय अहंकारा सोमोन्दोआव जानथाय सोमजिहोनो हागौ। नोंथांनि बिबुंथिखौ खामानि थिलियाव खोनासंगोन। नाङा-फाङा जानाय खर्साफोरनिफ्राय गोजानाव था। गुसु बोथोरनि थाखाय लोमजानाय एबा गुसु जानायनि खैफोद थायो। गुदुं जि-जोम गान। साना मान मोनग्रा सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कन्या राशि। दिनै खामानियाव गुदि खिथानि सायाव गोसो होनाया गोनांथि जागोन। मोनसे फिसा गोरोन्थिया गिदिर गोहोम खोख्लैनो हागौ। डकुमेन्टफोरजों सांग्रां जा। नोंथाङा मेलेमारि मेंनाय मोनदांनो हागौ। बिगुर आरो गुसथियाव रानलांनो हागौ। गोबां दै लों। साना मुखुब नाथाय फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया बयनिख्रुइबो देरसिन जेंना जागोन। नोंथाङा सानै सुबुंनि गेजेराव थाबथानो हागौ। थिरांथा लानायनि सिगां आबुं खारिथि बुथुम। बिखुं एबा सिनस्रि सानाया जाथावना। गुदुंआ गोजोन होगोन। बे साना धैर्य आरो गियाननि थाखाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। वृश्चिक राशि। दिनै थाखोमानाय सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा। गोसोआरि फिनजाथायफोरा खहा खालामनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। जरानि सानाया बांनो हागौ।
गुदुं दैजों दुगैनाया मुलाम्फा जागोन। साना सांग्रांथि जानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि गोसोआ गोख्रों थागोन। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखिनि सोमोन्दै साननो हागौ। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गुसुनिफ्राय गावखौ रैखा खालामनो गोनां जायो। साना मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मै गाब। मकर राशि। दिनै बिबानफोरा बांगोन, नाथाय सामलायनाया नोंथांनि आखायाव थागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया लोरबां जानो हागौ। नोंथांनि आथिंआ गुसुजों गोहोम गोग्लैगोन। गुदुं जुथा गान। खस्थ'नि थाखाय साना फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों निला सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा मिजिंथिनायनिख्रुइ खम फिथाइ मोननो हागौ। नोंथांनि गोसोखौ सिरि लाखिनाया गोनांथार। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। देहाया लोरबां जानो हागौ। सोरां य'गाया मुलाम्फा गोनां जागोन। साना सरासनस्रा नाथाय दिदोम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सिंनि बाथ्राखौ खोनासंनाया मुलाम्फा जागोन। धोरोमारि एबा धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। रांनि बेलायाव गोनो गोथो जानायखौ बोखारगोन। गुजुनाय जानो हागौ। मोनसे गुदुं हार्बेल लोंनाया हेफाजाब होगोन। साना गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।